अमा संनाय जागोन बोरै मोनदो गोसोखौ नोङो सिटियाव फैनानै स्रां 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 मोनदो दा अमा संनाय जाबावगोन अमा सावनाय जानांगोन मा होनो इखो शिलं मा होनो इयो शिलं सिटी पुलिस बाजार शिलं सिटी पुलिस बाजार अमा सावनाय जानो नागिरदों जों दा बिराद गोथाव गोथाव बुस्थु मोनो थारमाने बिराद गिदिर इउटुबार ना आङो अबे दरसे जागोन नोङो बेजों नायना जानांगोन मेजेमनाय ना नोंथ' जानायाव बिराद मोजांलै ओंखामखौनो 500 थाखानि जाखाबाय हारसिं नोङो सोर सोर जानो नैयाव फैनो हागोन आरो ना मानसिफोर